खुलुमबाय गामियारि सोलोंसालि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होनो थाखाय खावलायबाय जाहाथे मोजां इनफरमेशनखौ नोंथाङा थाबै मोननो हायो गोजोन्थों। हाय लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। फैदों जों दिनै मोनसे एप्सनि सोमोन्दै सावरायगोन एन्ड्रइड एप्स जायनाखि माने दिनै गोबां पपुलार जादों बा बयजोंबो बाहायजादों। बे एप्सआनो जाबाय फेस एप। बे फेस एपनि सोमोन्दै गोबाङानो बुंगासिनो दङ जाहाथे माने बे एप्सआ सिकिउरिटिनि खोथा लानानै एसे सोंलु सिखारदों जि बारा मोजां प्राइभेसि नङा दा प्राइभेसिखौ गैया खालामना होदों नैबे बाथ्राखौ बुंदों। दिनै जोङो नायगोन टेकनिकेलि नङाब्लाबो जोङो जि फेस एपनि होनाय बायदियै बेवहाय दङ बेखौ जोङो एसे नायगोन आरो लोगोसे बेजों नायनायजों लोगोसे जोङो एप्सखौ इउज खालामना नायगोन जे बे एप्सआ बेसेबांहालागै प्राइभेसि दं आरो प्राइभेसि गैया जों बेखौ नायगोन। दायो जोङो गुगोल प्ले स्ट'रनिफ्रायनो डाउनलड खालामगोन जों एक्सट्रा जेनिफ्रायबो खालामा टाइप खालामनि अलरेडि आङो फेस एपखौ नायखांबाय एसे अब्लाबो नैबेयाव ओंखारखाबाय फेस एप बेयो डाइरेक्ट दा नैबावहाय दङ फेस एप बिनि डाउनलडा जाहैबाय 100+ मिलियन प्लास बारबाय आरो रेटिंआबो खोब मोजां 4.5 रेटिं बेखिनि बेनिफ्राय दायो जोङो माखासे नैबेवहाय पिक्सार्स होदों जेरै चेन्ज खालामनो हानाय जेरै एप्स नैबेवहाय गासै बुंनाय बाथ्राफ्रा दङ। बेनिफ्राय जों सिङाव हाबनानै नायनि मा बाथ्रा बेवहाय लिरनाय दङ। रेटिंआ थिगानो ओरैनो 5आनो बांसिन रेटिं जादों। बेनिफ्राय बाव नायनि जोङो सिङाव मा दं बे एपआ मा एप जों बेखौ एसे सावरायनि पारफेक्ट सेल्फि उइथ जास्ट वान टेप होनना बुंदों खनसे थुगासे बा खनसे थुगासेयावनो नोङो नोंनि नांगौ बायदि मोजां रोखोमै सेल्फि लानो हागोन होननानै बेवहाय बुंनाय जादों। गेट मेगाजिन कभार क्वालिटि फर एनि सेल्फि विथ जास्ट ए फिउ टेप्स दों माखासे थुनायजों जोङो थुनाय लोगो लोगोनो जों गोबां मोजां रोखोमनि क्वालिटि बेवहाय कभार फट' हिसाबै नोङो सायख'नो हागोन। बेवहाय दं पावार्ड बाय फेस एप AI होननाय माने आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बेयो जाहैबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ दानि बे टेक्न'लजि जुगाव गोबां माने सोलिगासिनो दं जिथुनाखि मोनफ्रोमबो जाथावै बा हाथावै खामानिफोरखौ जायनाखि मानसिया मावनांगौ बै खामानिखौ माने एप्स बा जोङो टेकनिक इउज खालामनानै बे माबाखौ बाहायगासिनो दङ बेनि खामानिखौ सोलिहोगासिनो दङ जायनाखि माने मानसि हिसाबै बा मानसि बायदियै बेयो खामानि मावगोन आरो दा मस्ट एडभान्स निउरेल पर्ट्रेट एडिटिं टेक्न'लजि निउरेल माने जोंनि मोखांनि जेसेबांनाखि माने जिबख्रिफोर दङ नैबेफोरखौ मिलायनानै बियो गोबां मोजाङै माने पर्ट्रेट सिदायै मोजाङै माने एडिट खालामो होननानै बुंदों बाव इमप्रुभ योर सेल्फि अर जास्ट हेभ फान विथ जेन्डार स्वेप माने बेवहाय जोङो जोंनि आथोनखौबो सोलायनो हायो जों हौवानिफ्राय हिन्जावनिफ्राय हौवा खालामनो हायो। हेयार स्टाइलिं एन्ड आदार फ्रि अमेजिं ट्रान्सफरमेशन्स होनना बुंदों हेयार स्टाइल जोंनि खानायनि स्टाइल्सफोरखौ सोलायनो हायो आरो गोबां माखासे फ्रियावनो जोङो माने उइदाउट एनि फैसा बाहायाबालासिनो जोङो ट्रान्सफर खालामनो हायो नालाय इमप्रुभ खालामनाय जादों सिगां मा दंमोन बेनिख्रुइ एसे इमप्रुभमेन्ट्सखौ बेवहाय होनाय जादों। चेन्ज हेयार कालार स्टाइल्स एन्ड हलिउड रेडि सेल्फि विथ इमप्रेसन फिल्टार्स दङ फिल्टार्सजों जोङो माबानो हायो। ओमफ्राय एप्लाइ पारफेक्ट इभिनिं अर डार्क डे मेकआप होनना बुंदों इभिनिं आरो डे समाव माबायदि मेकआप खालामो नैबेबायदि मेकआप खालामनानै माने बेवहाय जोङो माबा खालामनो हायो आरो फाइन्ड योर पारफेक्ट ब्रिड एन्ड मास्ट स्टाइल्स नैबेयाव मास्ट एज स्टाइल माने जोंनि बे दारि
दारिखौ जोङो नांगौ बायदि जोङो पारफेक्ट बेखौ जोङो सेलेक्ट खालामनानै जों एडिट खालामनो हायो। एड ए बिउटिफुल स्माइल जों मिनिनायखौबो स्माइलखौबो जोङो मिनिस्लुनायखौबो जोङो हायो। रिप्लेस बेकग्राउन्ड विद ए सिंगल टेप बेकग्राउन्डखौबो चेन्ज खालामनो हायो। एप्लाइ कालार फिल्टार्स कालारनि फिल्टार्स खालामनो हायो। लेन्स ब्लार माने जोंनि सिं सा साइड जोंनि उन बाहागो बेफोरखौ गासैबो जोङो ब्लार खालामनो हायो। नामेरास आफ्टार टुल्स बेफोरबायदि गोबां माने आदार टुल्स होनना बुंदों माखासे गोबां टुल्सफोर दङ होनना बुंदों। हेभ फान हिसाबै जोङो बेवहाय दङ नै स्वाइप जेन्डार जोङो माने जोंनि आथोनखौ सोलायनाय हौवानिफ्राय हिन्जाव हिन्जावनिफ्राय हौवा जों बिदि खालामनो हायो। लेट AI फाइन्ड योर बेस्ट हेयार स्टाइल एन्ड कालार AI आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ मा होनदों नोंनि बयनिख्रुइ साबसिन हेयार स्टाइल माने खानायनि स्टाइल आरो कालारखौ नोंखौ सायख'गोन होननानै बुंदों। बेनिफ्राय बेजों लोगोसेनो दंबावो चेन्ज योर एज बैसोखौ चेन्ज खालामनो हायो। बांसिन जोङो दिनै दा नुबाय थानाया बे चेन्ज योर एज होननाया नैबे एज चेन्ज खालामनायखौ जों बांसिन नुदों। एड आमाजिं टेटुबो जोङो एड खालामनो हायो। लेट AI फाइन्ड द बेस्ट स्टाइल फर इउ नोंनि माबायदि जोङो थानाय स्टाइल नैबेखौबो बेयो सेलेक्ट खालामनो हायो माने आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबाव। चेक आउट द हिटमेन एन्ड हिज बर्ग फिल्टार्स एन्ड मेनि अदार माइन्ड ब्ल'यिं ट्रान्सफरमेशन्स हिटमेननि मोनसे गेम दं बिनि मोनसे माबा निफ्राय बिनि स्टाइल आरो हेजबार्ग होननाय मोनसे माबा दङ बेजों गासै बेफोरनि स्टाइलफोरखौ माबा खालामनो हायो आरो ओमफ्राय वाट्स निउ हिसाबै मा दङ नैबेयाव अल्ड फिल्टार्स निउ इमप्रुभमेन्ट्स खालामनाय जादों गोदोनि माबा जिथुनाखि फिल्टार्सफोर दंमोन बेखौ। बेनिफ्राय फेस टिम नैबेवहाय होदों मर इनफ' माखासे होदों बेखौ एसेबां जों माबा लाला डेभेलपार माबा कन्टेन्ट्स एड्सफोरनि सोमोन्दै बेखौ जोङो बे भार्सना जाहैबाय 3.4.9.2 नैबियो ओमफ्राय आपडेट अन जुलाइ 20 बावाखै नै बावथ्राखै जुलाइ 20आवनो आपडेट खालामनाय जादों 2019आव माने दिनै 22 दाखालि बावै आपडेट खालामदों। डाउनलडसो जाहैबाय नै 100+ मिलियन डाउनलड जादों गोबां डाउनलड खालामदों। डाउनलड साइजआ जाहैबाय 10.86 बारा गिदिर फाइल नङा। बेनिफ्राय इन एप पारचेस होनना बुंदों बेवहाय माखासे आइटेम्सफोरखौ जोङो पारचेस खालामनो हायो। पारचेस माने बायनो हायो जों इनस्टल खालामखांनायनि उनाव माखासे डिजाइन स्टाइल्स नैबेफोरखौ बायनो हायो। बेयो जाहैबाय 130 थाखानिफ्राय माने 130निफ्राय जोंना 3099सिम जानो हागौ होनदों मोनसे स्टाइल बायनायफ्राव। दा जोङो अभियासलि जोंनि बेबायदि बेकवार्ड एरियायाव थानाय मानसियाथ' बेखौ बायनाय नङा आं बेखौ फोथायखायो। जोंनि बिखेखकै बर'फ्रा बेखौ बायनाय नङा। दा माखासे थायो बेफोरबायदि बायग्राबो जायनाखि माने ओरैनो जास्ट फाननि थाखाय माखासे खरसा खालामनो हायो बेफोरो। अफार्ड बाय फेस एप इंक होनना बुंदों बेवहाय सोर अफार खालामदों फेस एप इंक होननाय मोनसे बियो माने गावसोर बानायदों आरो रिलिज दन बियो रिलिज जादोंमोन फेब्रुवारि 14, 2017 2017 मायथाइनि 14 फेब्रुवारियावनो बेखौ लन्च खालामनाय जादों। फै दानिया जों नायनि एप्स पारमिसनाव जोंहा मा पारमिसन बियो जों नायनि नैबाव दं गिबियावनो दं जोंहा नै भार्जन 3.4.9.2 मे रिकुवेस्ट एक्सेस टु नैबे दा प्रेजेन्टलि जि इउज जाबाय थादों नैबियो मा सिगाङावनो जों मा बुयो टेक केमेरानि पारमिसन बिग्रोगोन फार्स्टआवनो टेक पिक्चार्स एन्ड भिडिअस अभियासलि जोंथ' फेस एपनि बा फेसखौनो जों चेन्ज खालामनो नागिरदों अभियासलि जों केमेरा इउज खालामखानांगोन बेथ' आरो जेबो बुंनांगौ खोथा गैया। बे पारमिसनखौ जोङो डिनाय खालामनो हाया बेखौ एलाउ खालामखानांगोन नङाब्ला जों बबेनिफ्राय जोङो जोंनि फेसखौ चेन्ज खालामनो नैबिदि आरो। ओमफ्राय स्ट'रेजनि बेलायाव नैबे होदों स्ट'रेजखौबो जोङो एक्सेस होनांगोन बाव रेड द कन्टेन्ट्स अफ योर USB स्ट'रेज रेड माने मा जों साप'ज हमना ला जोंनि USBयानो जा जे मेम'रियावनो जा मेम'रियाव जिथुनाखि जों एक्सटार्नेल मेम'रि जों इउज खालामो नैबे एक्सटार्नेल मेम'रि 2GB 10GB एक्सेट्रा जों जेसेबांखिनि 16 बायदिसिना 32 जेसेबांखिनि GB इउज खालामो बेखौ माने रेड खालामनो बा बेखौ जोङो फरायनो बेवहाय मा दं बेफोरखौ नायनो थाखाय बा बिनिफ्राय जोङो माखासे डेटाफोरखौ इउज खालामनो थाखाय बेवहाय पारमिसन बिनाय जायो।
बेयाव होनदों बेयाव कन्टेन्टस जेसेबांनाखि कन्टेन्टस दङ बेखौ साप'ज हमना ला जों माने सिगाङावनो फट' साफायखानाय दंमोन बे फट'खौ जोङो इउज खालामनो सानदों माने महरखौ चेन्ज खालामनो बा पेजखौ चेन्ज खालामनो अब्ला जोङो अभियासलि बेखौथ' जों एलाउ खालामखानांगोन डिनाय खालामनो हाया बियो सैथोआनोखा बेखौ जोङो सिकिउरिटिनि थाखाय जेबो बुंनो हाया बेखौ आरो इउज खालामखानांगोन मडिफाइ अर डिलेट दा कन्टेन्टस अफ इउर USB स्टरेज नैबेयावहाय थिगानो बियो ओरैनो मडिफाइ खालामनो हाखानांगोन मानो होनबा जोङो सिगांनि जिथुनाखि फट' दंमोन बे फट'खौ जोङो अभियासलि जों माने बेखौ चेन्ज खालामनोसो नागिरखादों डेट मिन्स जों वी हेभ टु कनभार्ट अर वी हेभ टु चेन्ज इट दिस कन्टेन्ट माने बे कन्टेन्टखौ जोङो चेन्ज खालामखागोन दा बेयो थिगानो बिसिमहालागै थिगानो दा आदार्स जोंहा मा दंबावो नैबेखिनियाव आदार्सआव दङ हेभ फुल नेटवर्क एक्सेस माने जोङो नेटखौ फुल एक्सेस खालामनायनि मोन्थाय दङ होनना बुंदों बेबो थानांगोन अभियासलि जाहाथे माने सार्भाराव थांनानै बिसोरनि सार्भारनि उनाव डाउनलड खालामफिननांगौबो जानो हागौ आं बेखौ नायाखै दा जों उनाव नायगोन मानो थाखाय जोंनो बे नेटवर्क एक्सेसखौ नांगौ दा बेसिमहालागै थिगानो भिउ नेटवर्क कानेक्सनखौ नायगोन कानेक्सना दंबा दं गैयाबा गैया बेबो अभियासलि जाखानांगोन मानो होनोबा जोङो जुदि नेटनि जोहै जों जुदि एप्सजों बानायजानाय जि मडिफाइ बेफोरखौ जोङो फेसबुक आरो वाट्सएप बायदिसिनाजों गेजेरजों जों शेयार खालामो डेट मिन्स वी हेभ टु भिउ माने बे भिउ खालामनांगोन प्रिभेन्ट फन फ्रम स्लिपिं बेबो अभियासलि मानो होनबा मोनसे एप्स इउज खालामनाय लोगो लोगो मा जागोन बियो रानिं जाबाय थानांगोन कन्टिनिउवासलि बियो थिगानो बेबो बेनिफ्राय प्ले इनस्टल रिफारार API माने एप्लिकेसन बे बुस्थुआ जाहैबाय मा होनो प्ले जिथुनाखि गुगोल प्ले नैबे माबानिफ्राय प्ले इनस्टल रिफारार API माने एप्लिकेसन प्रग्रामिं इन्टारफेस होननानै बुङो बेखौ माने इनस्टल खालामगोन होननानै बुंदों अभियासलि बेबो नांगोन गुगोल प्ले बिलिं सार्भिस नैबेयावहाय एसे माने जोंहा साननो गोनां जायो गुगोल प्ले बिलिं सार्भिस नैबे बुस्थुआ जाहैबाय जोंनि बिलिं सार्भिसखौ बिसोरनो माने एक्सेस खालामनो जों माबा होनांगौ जायो दा बेवहाय जोंहा सिकिउरिटिनि सोमोन्दै एसे फैयो अब्लाबो बेवहाय मोनसे बाथ्रा जों गोजौआव होनाय दंखायो जिथुनाखि जोङो बे एप्सनि माखासे कन्टेन्ट जिथुनाखि फांसन्स माखासे स्टाइल्सफोरखौ जुदि बायनोबा अभियासलि जोंनो बिलिंनि एक्सेसथ' नांखागोनानो नैबे एक्सेस माने बिलिं सार्भिसखौ जोंनो होनांगोन बा बिलिं सार्भिसखौ जोङो एलाउ खालामनांगोन अब्लासो जोङो हमना ला माने मोनसे जिथुनाखि स्टाइल बे स्टाइलखौ जुदि बायनोबा बा बे कन्टेन्टखौ जुदि बायनोबा जोङो मा होनो बेनि गेजेरजोंनो जों बिलखौ हरगोन बेनिफ्राय जोङो बै जिथुनाखि एलिमेन्ट जिथुनाखि बुस्थु जों बायदों जे स्टाइल बायदों बे स्टाइलखौ जों मोननो हागोन आरो बेबो सैथो नाथाय जोङो बुंनो थाङोबा बिलिं सार्भिसनि खोथा एसे बुङोब्ला जों एसेबाबो जोङो गोसोआव बोरैबा मोनो नैबे बेसिम थिगानो बेवहाय जों जेबो माबा मोनाखै सिकिउरिटिनि सोमोन्दै एसेबां माबा जायाखै रिसिभ डेटा फ्रम इन्टारनेट बेबो थिगानो डेटाखौथ' जों रिसिभ खालामखानांगोन मानो होनबा जों बेनिफ्राय जुदि हरनाय लोगो लोगो बिसोरनि सार्भाराव थांनानै बियो माने गुगोलनि जों जि पिक्सार हरदों बेखौ मा होनो सार्भाराव थांनानै सार्भाराव इन्टारफेस माने बे आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सआ बेखौ मा होनो एकदम मेट्स खालामनानै नों जिबायदि नागिरदों बेखौ हरगोन बेनिफ्राय बियो अलरेडि नोंनाव फैफिनगोन आरो डेटाया नोंनाव रिसिभ जाफिनगोन रेड गुगोल सार्भिस कनफिगारेसन नैबेयाव एसे माबा दङ गुगोलनि जेसेबांनाखि साजायनाय जेसेबांनाखि सार्भिसेसफोर दङ बेफोरखौ रिड खालामनो हानाय मोन्थाय दङनो दा बेबायदि होननानै बुङोबा जोंहा माखासे गुगोलनि सेक्रेटफोर थायो दा बेवहाय जोंहा एसे साननो गोनां नैबाव सार्भिसेसफोरखौ रेड खालामनायनि खोथा बुङोबा जेखियानो जाया जोङो एप्सखौ एसे इउज खालामना नायनि मा जोंनाव माबा बिगोन लेट्स सी जोङो इनस्टल खालामनि बेनि उनाव जोङो मा पारमिसन्स बियो बेखौ नायगोन बेनिफ्राय दा बेवहाय बेसेबां
टेक्निकेलि माने बे एप्सआ सिकिउरिटिनि सायाव बेसेबां नोजोर होदों बेखौ जों नायनि। बे एप्सआ जाहैबाय माबानि रासियानि फिसा मोनसे कम्पानि होनना बुंनांगोन बेखौ। बिसोरो डेभेलप खालामनानै हगारदोंमोन। दा इउज खालामनायनि बेवहाय जोङो माखासे माबाफोरखौ रिभिउफोरखौ नायनो हायो। एक्सेलेन्ट एप होननानै बुंदों गोजौनिया। भेरि डिप प्रग्रामिं एन्ड डिजाइनिं। फाइनालि सामवान गट द फेस डिटेक्टिं फर राइट। सामटाइम्स द इफेक्ट्स गो आउट अफ लिमिट्स होननानै बुंदों बेवहाय। एसेबां माबा नङा, मेजर नङा। सोरबा सोरबा एसे सिकिउरिटिनि खोथा बेवहाय एसे बुंनाय आं नुदों। बेवहाय होदों I used to love this app but since the last update my picture are looking very pixelated। बे एसे प्रब्लेम दंमोन बै समाव। दा बेखौ माने आपडेट खालामनायनि सिगां बेवहाय रिप्लाइ खालामदों। हाइ क्रिस्टिना, we totally understand your disappointment. We would be grateful if you could send a screenshot which might illustrate the issue to our support team at support.android@faceapp.com. We will do our best। नैबे रेसपन्स फैदों आरो जिथुनाखि माने नोंथाङा जुदि फोरमायोब्ला स्क्रिनशट हरोबा जोङो बेखौ नायनानै जोङो बेखौ फिक्स खालामनो नाजागोन होनना बुंदों। आरो सोरबा बुंदों नै मा डेन्जार फेस एप स्मार्टफन एप that allows user to apply filters onto selfies they upload has grown in popularity again thanks to features that allow users to make themselves look older। आच्छा, माने बैसोगोरा नुसिननाय बा बोराय बैसो नुसिननायनि थाखाय आं नोंथांखौ थेंक्स होयो जाहैदों आरो बाथ्राया। बाट साइबार सिकिउरिटि एक्सपार्ट्स have raised several red flags। अच्छा, about face apps। Okay, for what? It's made by a wireless lab, a small company based in Russia, and according to its terms and conditions, your photo could be used in unexpected ways। What is this? अरे बेथ' आरो इउज खालामनो हाखागोनानो। फै जोङो अलरेडि एप्सआ इनस्टल जाबाय, जों मोननैसो नायबावनो। इट डाज नट मेनटेन आवर प्राइभेसि। इट टेक्स टु बेकआप all our photos that we edit from these apps to its good storage। अच्छा, why would we keep our photos in their cloud storage? बेयो मोनसे बुंनो गोनां बा साननो गोनां। जोंहा मा होनो क्लाउड स्टरेजाव जों दोनथुमनायनि गोनांथि गैया। मानो होनोबा जोङो अलरेडि जोंहानो मेम'रि थाखायो, दा बेवहाय दोननो हायो जोङो। बेवहाय एसे जों साननो गोनां दङ। नैबावहाय दं why should we keep। मानो जोङो बिनि स्टरेजाव दोननो, जोंनावनो दङ, मेम'रि दं, मानो दोननो बिनियाव। cannot trust this app। okay, it may cause problems afterwards। जानोबो हागौ बेयो मोनसे। maintain your privacy guys, don't allow it to have your photos and बे थिगानो, जेबो नङा। जों नायदिनि दा टिम माखासे दंबावो एसे गोबां बेवहाय रिभिउ होदों। रिभिउफ्रा बांसिनानो एसे नेगेटिभ साइडबो फैदों। दा जोङो नायनि बेसे सैथोयै जे बे माबाया सोलिगासिनो दं। अपेन खालामनि जोंबो फेस एप। लेट्स सी व्हाट हेपन नेक्स्ट। क्रिएट योर पारफेक्ट लुक विथ आवर फुल साइज फिल्टार्स। ओके, लेट्स ट्राई। टर्न योर सेल्फी इनटू ए प्रोफेशनल फोटो। ओके, गुड। हैव फन विथ मैजिक ट्रांसफॉर्मेशन। ओके, mix and match style to find the one। okay, let's try। start now। what? Cloud photo processing। each photo you select for editing will be uploaded to our service for image processing and face transformation। नैबेनो मेन बाथ्राया जाहैबाय। बियो बे फट'आ मा जादों बेयाव एग्रि आरो केन्सेल दङ। दा बबे मोनसेखौ नोंथाङा एग्रि खालामाबा बेखौ इउज खालामनो हानायानो नङा। दा बे मोनसे गेदेर मोनसे इस्यु। थारमाने बे बुंदों नोंथाङा जि फट' एडिट खालामगोन, बे फट' एडिट खालामनाया फट'खौ जोङो मा होनो जोंनि क्लाउड स्टरेज बा जोंनि सार्भाराव फैनानैसो बे बुस्थुआ बे फट'आ माने ट्रान्सफर्म जागोन। नोंथाङा मा नागिरदों नैबेयो, बेखौ प्रसेसिंनि थाखाय जोङो जोंनि सार्भारसिम लाबोनाय जागोन, नैबे बाथ्राखौ बुंदों। दा आंथ' एग्रि खालामबाबो जेबो नङा, खालामनो हागोन आङो, खिन्थु आइ एम नट गयिं टु इउज इउज खालामबाय थानो गोसो गैया आङो।
allow access to your photos नैबावहाय बुंबावदों फट'खौ एक्सेस खालामनो थाखाय माने पारमिसन होनांगौ आंनियाव जेसेबांनाखि मेम'रियाव फट'सफोर दङ बेखौ एक्सेस खालामनो थाखाय okay let's try what happened allow app to access your photos media and files on your device it's okay I'm going to allow खालामबाय आङो जेसेबांखिनि दङ नैबे फैबाय दा बेवहाय दङ गेलारिसआव आंनाव मा दङ नैबेखौ खोन्थादों आंनि मेडियायाव ओमफ्राय फेसबुकआव लगइन खालामनांगौ आइ एम नट साप'ज टु गो लगइन आं बेखौ लगइन खालामनो थाङा मानो होनबा मोनसे एप्सजों जों गुबुन मोनसे एप्सखौ ससियेल मिडियानि एप्सखौ जोङो लगइन खालामनाय माने मा हयथ' बिनि गेजेराव बिसोरो माखासे लगइन खालामनाय लोगो लोगो माखासे इनफरमेसनखौ बिसोर मोनगोन मानो होनोब्ला लगइन खालामनायाव जोङो लगइन आइडि आरो पासवार्ड बेखौ जों अभियासलि जों जेब्लायबो माने इउज खालामनो गोनां जागोन आरो बेखौ होनांगोन दा बेयावहाय बिसोरो जुदि बिथांमोना सिकिउरिटिनि सायाव जुदि एसेबां माबा होआबा बेखौ बिथांमोना इउज खालामनो हागौ ओंखायनो नैबेयावहाय जोंहा मोनसे साननो गोनां दङ फेसबुकआव लगइन जानायनि थाखाय जोंहा सिकिउरिटिनि थाखाय थिग नङा बेनिखायनो आइ एम नट गयिं टु एलाउ दिस बेनिफ्राय मा बियो जों बेवहाय प्लेस बिराट कहलि आदसा पपुलार सार्चेस होनना बुंदों सानो एकदम एक्सेट्रा नों जेसेबां गोसो दङ बिथांमोननि इउज खालामनो हागोन आरो MS धोनि लेट्स सी नायनि र' मा ओंखारो आदसा बिथांनि मा होनदों रिजाल्ट्स फ्रम द वेब सेलिब्रिटिसनि आरो लेट्स सी प्रसेसिंस द फट' प्रसेसिं जागासिनो दं र' मा जायो नायनि जोंबो आदसा बिथांखौ जोङो मा खालामनो हायो आदसा यां खालामनो हायो बोराय खालामनो हायो अके नट बेड थिगानो जेबो माबा नङा बेखिनियावथ' जेबो नङा नाथाय जोंना जाहैबाय माखासे नैबे माबा बेलायाव दा आङो बेखिनिखौ जेबो माबा इउज खालामनो सानाखै थिगानो बेखिनिसिम जोङो एसेबां गाज्रिबो नङा नाथाय जोङो माखासेखौ जोङो मोनबाय जे जिथुनाखि फेसबुकनि बेलायाव फेसबुकखौ लगइन खालामनांगौ दा लगइन खालामनाय लोगो लोगो जोंहा फेसबुकनि क्रेडेन्सियेल जिथुनाखि दङ नैबे बुस्थुआ जोंना गैया जागोन बेनिखायनो बि केयारफुल इन डेट बेवहाय जोङो केयारफुल जानांगोन आइ एम नट गयिं टु इउज दिस फेस एप फर long time now I am going to uninstall these apps let's uninstall these apps sorry face apps को आं uninstall खालामनो सानबाय दा uninstall it's not going to आदसा मानो uninstall जायाखै जानो हागौ आङो रेकर्डिंआ सोलिबाय थानायनि थाखाय जादों हागौ खोमा दा आङो बेखौ रेकर्डिंखौ अफ खालामनानै आं बेखौ आनइनस्टल खालामसिगोन स' फाइनालि जोङो मोनसे माबायाव फैनो हाबाय माखासे बाथ्राया सैथोआनो जोङो मा होनो सिकिउरिटि ब्रिचनि खोथा दङ बेवहाय सिकिउरिटिया जोंहा मा होनो एसे माबा बायदि जायो सिकिउरिटिनिखौ नायोब्ला जोङो फेसबुकखौ जोङो लगइन खालामनो नाङा बेनि गेजेरजों लगइन खालामोब्ला माखासे पासवार्ड आरो इउजार आइडि नै बियो बिसोरनि आखायाव थांगोन बियो बेनिफ्राय गुगोल पे सार्भिसनि खोथा बुंदों गुगोल पे माने जिथुनाखि जोङो गुगोलनि गेजेरजों जेसेबांनाखि जोङो ट्रान्जेक्सन खालामगोन नै बेखौ जोङो एलाउ खालामनो होदों नैबेबो मोनसे जोंनो थाखाय साननो गोनां बाखि जोङो मोनसेया जाहैबाय फट'खौ जोङो आपल'ड खालामोबा प्रसेसिंनि थाखाय बिसोरो बिसोरनि सार्भाराव सहैगोन आरो बे सार्भाराव सहैनाय लोगो लोगो बियो एनालाइज जानानै फट'खौ फिक्स खालामनानै बियो बेवहाय हरफिनगोन बेनि अनगायैथ' एसेबां आं जेबो माबा मोनाखै दा बेखिनिया गुगोलनो गावसिनि सार्भाराव लांनाया जोंना एसे अभियासलि बे जाखानांगौ मानो होनोबा
सार्भाराव थांनानै बिसोरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बिसोर सार्भाराव दोनदों आरो बे बुस्थुखौ हजों इन्टारनेट एक्सेसनि गेजेरजोंसो बेखौ बानायनो हागोन आरो दा बियो एसे साननांगौबो आरो नोंथाङा जुदि फट'नि सायाव एसेबां जुदि माबा गैयाबा जेबो नङा बेखौ कमार्शियेल इउसनि थाखाय बिसोर इउस खालामगोन आरो माब्लाबा माने मिस इउसबो खालामनो हागौ बेखौ नोंथाङा जुदि एलाउ खालामना लायोबा नोंथांनि माबाया प्राइभेसिया गैया होननानै नोंथाङा सानना लानांगोन आरो फट'नि सायाव फट'खौ लानानै बिसोरो माबा मोनसे खालामब्लाबो नोंथाङा जेबो अजद दैखांनो हानाय नङा बियो बेखिनि बेनिफ्राय आरो माखासेथ' आं बुंखाबाय गुगोल पे सार्भिसनि खोथा बेनिफ्राय आरो फेसबुक एकाउन्टनि खोथा बेनिफ्राय माखासेखौथ' आं जेबो बुंला बेखिनियानो आरो मोननैयाव जोङो गिबियै जों मोजां ध्यान लाखिनांगोन बेखिनि आं दिनै जानो हागौ नोंथांमोना बुजिबाय नोंथांमोना गामियारि सोलोंसालिखौ लाइक आरो साबस्क्राइब आरो लोगोसे बयनोबो शेयार खालाम जाहाथे नोंथांमोना बयबो बेनि गेजेरजों सोलोंनो हायो बेखिनिखौनो खालामनानै दोनथ'बाय दिनैनि थाखाय गोजोन्थों।